एन्टि ससियेल एक्टिभिटिस हाबाफारिफोर बा समाजावहाय निसा बुस्थु बाहायनाय बेखौ जोङो माबोरैहाय गैया खालामलांनो हायो। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो जोंनि सेनियर जायफोर दिनै समाजखौ दैदेनबोदों, गामिखौ दैदेनबोदों, न'खरखौ दैदेनबोदों, बिथांमोनखौ जोङो आपिल खालामदों जे बयबो जोंनि जायफोर दिनै गियानि गुनि व्यक्ति गथ' बिथांमोन दिनै दायित्व लालायलायनानै रेसपन्सिबिलिटि लालायलायनानै फैबाय थानाय जेनेरेसनखौ जोङो माबोरैहाय निसा मुक्त खालामनो हायो बा जौ जुवानिफ्राय जों मुक्त खालामनो हायो। नाथाय दिनैनि थारिखाव जोङो नुदों जायफोर दिनै ससियेल मिडियाखौ दिनै बाहायदों, इउटुबारफोर दिनै जादों, बिथांमोना दिनै गावसिनि जे बेबायदि मोनसे मोजां अपेन बैसागु बा मोजां जोंनि हारिनि ट्रेडिशनेल गाननाय जोमनायजों बैसागु फोरबो फालिनाय बेखौ जोङो मुलुग दरबाराव ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो फोसावनो थाखाय फोरमायनो थाखाय जोंहा बिराद मोनसे सुबिदा। नाथाय दिनैनि थारिखावहाय जायफोर ससियेल मिडिया इउटुबारफोर दिनै माखासे लोंनाय जानाय अश्लील भाषा बाहायनाय बेफोरखौबो दिनैहाय नुनो मोनदों। दा बेफोरो जोंनि समाजनिफ्राय गैया जालांनांगौ आरो लोगोसे जोंनि जेबायदि मोजां मोनसे परिबेस बेबायदि मोनसे लांदां बैसागु जोंनि दोरोङारि फोरबो फालिनाय बेखौहाय फोसावनानै जोङो मुलुग दरबाराव जोंनि बर'नि सिनायथि थामोन्दा जोंनि जे हारिनि मोनसे फोरबो बेखौ फोरमायनायखौ बा दिन्थिनायखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो लुबैदों। एन्टि ससियेल एक्टिभिटिस हाबाफारिफोर बा समाजावहाय निसा बुस्थु बाहायनाय बेखौ जोङो माबोरैहाय गैया खालामलांनो हायो। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो जोंनि सेनियर जायफोर दिनै समाजखौ दैदेनबोदों, गामिखौ दैदेनबोदों, न'खरखौ दैदेनबोदों, बिथांमोनखौ जोङो आपिल खालामदों जे बयबो जोंनि जायफोर दिनै गियानि गुनि व्यक्ति गथ' बिथांमोन दिनै दायित्व लालायलायनानै रेसपन्सिबिलिटि लालायलायनानै फैबाय थानाय जेनेरेसनखौ जोङो माबोरैहाय निसा मुक्त खालामनो हायो बा जौ जुवानिफ्राय जों मुक्त खालामनो हायो। नाथाय दिनैनि थारिखाव जोङो नुदों जायफोर दिनै ससियेल मिडियाखौ दिनै बाहायदों, इउटुबारफोर दिनै जादों, बिथांमोना दिनै गावसिनि जे बेबायदि मोनसे मोजां अपेन बैसागु बा मोजां जोंनि हारिनि ट्रेडिशनेल गाननाय जोमनायजों बैसागु फोरबो फालिनाय बेखौ जोङो मुलुग दरबाराव ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो फोसावनो थाखाय फोरमायनो थाखाय जोंहा बिराद मोनसे सुबिदा। नाथाय दिनैनि थारिखावहाय जायफोर ससियेल मिडिया इउटुबारफोर दिनै माखासे लोंनाय जानाय अश्लील भाषा बाहायनाय बेफोरखौबो दिनैहाय नुनो मोनदों। दा बेफोरो जोंनि समाजनिफ्राय गैया जालांनांगौ आरो लोगोसे जोंनि जेबायदि मोजां मोनसे परिबेस बेबायदि मोनसे लांदां बैसागु जोंनि दोरोङारि फोरबो फालिनाय बेखौहाय फोसावनानै जोङो मुलुग दरबाराव जोंनि बर'नि सिनायथि थामोन्दा जोंनि जे हारिनि मोनसे फोरबो बेखौ फोरमायनायखौ बा दिन्थिनायखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो लुबैदों।